जोंनि गुदि फरायसालिफोरनि थैलांनायनि जाहोना मा? गुदि फरायसालिफोराव दिथागिरिफोरा गावनि फिसाफोरखौ मा जाहोनाव सोला? सरकारि फोरोंगिरिफोराबो गावनि फिसा-फिसौखौ सरकारि फरायसालिफोराव सोला जाहोना मा? बे आंनि सोंलुआव गोबां रायजो राजाफोरनि फिननाय। बे समाव आङो सोंलु खालामदोंमोन जे गुदि फरायसालिफोरा थैलांनायनि गुबै जाहोना मा? गुदि फरायसालिफोराव दिथागिरिफोरा मा जाहोनाव बे समाव गावनि फिसाफोरखौ थिसनला? सरकारि फोरोंगिरि नाथाय गावनि फिसाखौ सरकारि फरायसालिफोराव सोला। बेफोरनि जाहोनफोरखौ लानानै मोनसे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों रायजो राजाफोरनाव मोनसे सोंलु खालामदोंमोन आरो बे सोंलुआव गोबां सुबुंफोरानो फिननाय होदों एबा बे समाव गावनि बानबुंथाइखौ होदों। बिथांमोननि बानबुंथाइफोरखौ गासैखौबो फरायजोबनो हानाय नङा, नाथायबा बिथांमोननि मुंफोरखौ आङो थख' गिबियावनो लाग्रोनो नागिरदों। बेनि उनाव आङो बाथ्राखौ सावरायगोन। दैमु बसुमतारी, प्रानजित बर', रनजित बर', बि दाहाल, अलंबार राजा रामसियारि, रोदोम बसुमतारी, श्री एन के ब्रह्म, निसान बसुमतारी, प्रताप गयारी, सिबि बसुमतारी, बिपुल बरगयारी, नेरसोन गयारी, बरगयारी लेनिन, मनज नार्जारी, जोंदाव राजा, जिबनाल, दैथुन नार्जारी, बबिता दैमारी, धनेश्वर बसु, खनिन बसुमतारी, साधु सिंह, गपाल स्वर्गयारी, डेभिड ब्रह्म, सोरां बर', रनजिता बसुमतारी, जाफुंसार ब्रह्म, सन्जिब दैमारी, मनजिल बसुमतारी, नयन बर', सुभिराम बर'। बिथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों गावबा गावनि बोसोनखौ हरदों आरो बेनिनो आङो गासैखौबो नोजोर बोनानै जे बाथ्रा एबा जों सावरायथाय, बे सावरायथायखौ दिनै लाबोनो नागिरदों। नोंथांमोनजों सावरायगोन आरो बे सावरायनायाव गोबां माखासे मावनो गोनां जोंनि आफादफोरजों लोगोसेनो रायजो राजाफोरनि आरो दिथागिरिफोरनि बिबान थागोनखौ आं मोनदांदों। आं गासैखौबो बिथांमोननि कमेन्टस हरनाय, जाय बिथांमोना आंनि प्रफाइलाव फैनानै कमेन्टस होदों, बे कमेन्टस फैनायनि जे माखासे पइन्टफोरखौ आं लादों आरो बिथांमोननि पइन्टसफोरा एबा बिथांमोननि बोसोन होनाया फ्राय बेजों समान एबा बेजों गोरोबनाय बांसिन कमेन्टसानो, आरो बेखौ नोजोर बोनानै मोनसे तैयार खालामदों। आं बेजों लानानै सावरायगोन। बिथांमोननि मस्ट अफ कमेन्टसानो मोनसेया जादों प्राइभेट स्कुल खुलिनायनि थाखाय बिजोङा एबा गुदि फरायसालिफोरा थैलांनायनि मोनसे जाहोनखौ फोरमायथिदों आरो लोगोसेनो बेखौ बन्द' खालामनायनि बाथ्राखौ फोरमायथिदों। बाथ्राया गोबां बांद्राय नङाब्लाबो नाथाय माखासे बाथ्राफोरखौ जों बुंनांगोन जे प्राइभेट स्कुल खुलिनाय लोगो लोगोनो जे गुदि फरायसालिनि मानदान्दा एबा गुदि फरायसालिनि माखासे इम्परटेन्सआ एसे खम जादों नामा, बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। नोंथांमोनाबो बिजिरनो हागोन बेखौ। नाथायबा प्राइभेट स्कुलखौ बन्द' खालामनाय बाथ्राया बेखौबो एसे साननो गोनां, मानोना आथिखालाव हादर नाङैनो प्राइभेटाइजेसना बांसिन जादों। बेखौ माबोरैहाय नों बन्द' खालामगोन, बे मोनसे गिदिर सोंलु। दा बे बिथिङाव नोजोर होनो गोनां जे प्राइभेट स्कुल खुलिनो गोनां जादों मानो, मा जाहोनाव सरकारि फरायसालि थाखानानैबो प्राइभेट स्कुल खुलिनो गोनां जादों, बेबो मोनसे गिदिर मोनसे साननो गोनां बाथ्रा। सोरखारि फरायसालिफोराव गोबां जेंना थानो हागौ बा इनसाइडलि जेरै गभर्नमेन्ट सिस्टेमै थानो हागौ, नाथायबा बै सिस्टेमखौ सोलायनाय आरो सिस्टेमखौ दाफामनायासो मोनसे सलुसन होननानै आं सानगोन। मानोना गावारि जे फरायसालिफोर, बे फरायसालिफोरखौ बन्द' खालामनाया बे सलुसन जागोन, बेखौ आं मोनदाङा। आंनि बेक्तिगत बाथ्रा बुंनाय बियो। थोजासे फोरोंगिरि, मस्ट अफ कमेन्टसावनो थोजासे फोरोंगिरिनि बाथ्राखौ मख'दों। नोंगौ, थोजासे फोरोंगिरिनिबो जोबोद आंखाल, जायनि थाखायनो हयथ' गुदि फरायसालिफोरा थैलांनायनि मोनसे बेबो जाहोन जानो हागौ। मानोना जों नुनो मोनदों जे आउट अफ बिटिसिनि बर' बिजोंखौल' बुंगोन आङो, बैफोर फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरा सासेल' आरो बबेबा सानै। दा सानैनि गेजेराव सासे हेड मास्टार, जायखौ गाहाय फोरोंगिरि होननानै बुंगोन। दा बै फोरोंगिरिफोरा बांसिनानो ट्रेनिंनिफ्राय लानानै गुबुन जे गभर्नमेन्टनि जाखिनि खामानिफोर, बे खामानिफोरखौ मावनो गोनां जायो। जेरावनोखि सासे फोरोंगिरिया जे जुदि क्लास 5 जुदि हमोब्ला एटलिस्ट खमानो, आं एसे खमखौनो बुंगोन, 20 बा 25 साबजेक्ट बेफोर जायो। थ' बेखौ फोरोंनाया एसेबां गोरलै नङा, आं बेखौ मोनदाङो। सासेल' फोरोंगिरिया कमेन्टसाव जों नुनो मोनदों, सासे कमेन्ट लिरगिरि बिथाङा लिरदों जे गाहाय फोरोंगिरिया बा फरायसालि गाहाय फोरोंगिरिया अफिसफोराव थाङो, सासेल' फोरोंगिरिजों मा जानो। बाथ्राया जोबोदनो सैथो बाथ्रा। एसे आगोलाव आं बे बाथ्राखौनो बुंबाय जे गाहाय फोरोंगिरिफोरा माखासे अफिसियेल खामानिफोरनि थाखाय बिथांमोना थाङो एबा थांनो गोनां जायो। दा थांनो गोनां जुदि जायोब्ला जोङो
बै सासेल' फोरोंगिरिजों माबायदि जोङो सोलोंथाइ मोननो हागोन बेखौ दिथागिरिया हयथ' साननो हागौ। जायनि थाखायनो बेनि फोरोंगिरिफोरनि सायाव एबा फरायसालिनि सायाव दिथागिरिया हयथ' फोथायनाया एसे खम जानो हागौ। जायनि थाखायबो बे मोनसे जाहोन जानो हागौ बा गुदि फरायसालि थैलांनायनि मोनसे जाहोन जानो हागौ। आरो मोनसे कमेन्ट्स नुनो मोनदों 30:1 एबा 30 फरायसानि बेरेखायै सासे फोरोंगिरि। बेबो मोनसे जाहोन जिहथे जोंनि गोबां फरायसालिफोरावनो एबा गुदि फरायसालिफोराव जोंनि फरायसाफोरा प्राइभेटाव लांनाय लोगो लोगोनो फरायसाफोरखौ प्राइभेटाव लांनाय लोगो लोगोनो गुदि फरायसालिफोराव फरायसाफोरनि अनजिमाया खम जादों। जायनि थाखायनो गुदि फरायसालिफोरा थैलांनायनि बेबो मोनसे जाहोन जानो हागौ। मानोना गभर्नमेन्टआ जाखिनि सिस्टेम बानायदों, जाखिनि पलिसि बानायदों, बे पलिसि बानायनायाव बेबो मोनसे जाहोन जानो हागौ। जायनि थाखायनो बे समाव नांगौ बायदि 30 फरायसानि बेरेखा सासे फोरोंगिरि। बेवहाय नोङो जिहेथु फरायसायानो गैया अब्ला सोरखाराबो माबायदि बेवहाय फोरोंगिरि थिसनगोन। बे मोनसे सिस्टेम एबा इडुकेसन पलिसिखौ सोफामनायनि मोनसे जाहोन जानो हागौ। फरायसाया खम नाथाय फोरोंनाया बे 20-25 साबजेक्टखौ नों फोरोंथारनांगोन। नाथायबा बेवहाय फरायसा खमब्लाबो नाथाय साबजेक्टआ जे दं बेनो। दा बैखौबो एसे बुजिनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। मोनसे इन्टारेस्टिं कमेन्ट्सफोर फैदों जे बर'फोरा गोदो गोबां गथ' खाङोमोन नाथायबा दानि खांनाया एसे खम जादों होननानै बुङो। बे बेसेबां गनायथाव बेखौ मिथिया। नाथायबा गोदोनिखौ नायोब्ला जों नुनो मोनोमोन बा गंसे न'खराव गोबां बिदा फंबाय गोबां थायो। जोंहानो 7 दा जोंनि फिसा-फिसौफोरा जों बेसेबां प्लेनिं खालामो जोंनि पलिसियाव थागोन। नाथायबा खम सुबुं अनजिमाया बेबो मोनसे जिहेथु आथिखालाव गोबां सुबुं एबा फिसा-फिसौ खांला बेबो मोनसे जाहोनबो जानो हागौ। नाथाय बेसेबां बेखौ बुंला। नाथायबा बिथाङा बेखौनो लिरदों जे सुबुं अनजिमा खम जालांबाय जायनि थाखायनो गुदि फरायसालिफोरा थैलांनायनि मोनसे जाहोन होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। आरो लिरबावदों कमेन्ट्स लिरगिरि बिथाङा लिरदों जे सोलोंथाइ बिथिङाव 4.1%नि GDPनि 4.1% बेनि सोलाय 10% जुदि बानायोब्ला जोंनि सोलोंथाइ बिथिङा गोबां खामानि मावनो हागोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिदों। आरो लोगोसेनो जे स्कुटिफोर राननाय बे फरायसालिफोराव बे स्कुटि राननाया मोनसे जाहोन। बे स्कुटिनि अनगायै जुदि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय जों खामानि मावनोबा थोजासे जोंनाव प्राइभेटखौ गारनानै जाय भेन्सार दङ, भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेल खालामनायनि थाखाय बिथाङा बाथ्राखौ बुंदों। सैथो बाथ्रा। जुदि बै स्कुटिनि अनगायै फोरोंगिरि नांगौ बायदि थिसनोमोनब्ला हयथ' बे जोंनि गुदि फरायसालिफोरा मोनसे गोजौ मानदान्दा आरो गोजौ सोलोंथाइ बा बै फरायसाफोरनो होनो हानाय मोनसे जाहोन जागौमोन। नाथाय बेनि अनगायै बै माखासे मानि जोङो नाङिफोरखौ जोङो सोसननानै होनाय बेबो मोनसे जाहोन जानो हागौ। सोलोंथाइ बिथिंखौ दावगाहोनोथ' जोंनो फोरोंगिरि नांथारगोन। आरो आथिखालनि जिखिनि फोरोंगिरिफोर बे फोरोंगिरिफोरा जिहेथु रोंखा राखा। बे हिसाबाव जुदि मोजां फोरोंगिरिफोरखौ जुदि थिसनोब्ला हयथ' जोंनि गुदि फरायसालिजों लोगोसे एबा सरकारि फरायसालिफोरा मोजाङै थांनानै थागोनखौ मिजिंथियो एबा मिजिं खालामनो हायो। सासे कमेन्ट्स लिरगिरि बिथाङा लिरदों बर' बिजों फरायसालियाव इंलिस आरो हिन्दी साबजेक्टखौ बा साबजेक्ट टिचार एपइन्टमेन्ट खालामनांगौ। आरो बेनि थाखाय रोंखा राखा इंलिस आरो हिन्दी बाथ्राया सैथो। जोंनो जिखुनु कम्पिटिटिभ एग्जाम बा गुबुन मोनसे नोङो आनजादफोर लिरनोब्ला जों हिन्दी इंलिस जोङो रोंनो गोनां जाथारो। जायनि थाखायनो बे समाव दिथागिरिफोरा बेखौ नोजोर होयो जे बर' बिजों होननानै बुङोब्ला मोनसे इंलिस आरो हिन्दी बे गैया बेखौ नुहुरो, रोंनाय नङा बेखौ सानो। नाथायबा जुदि बेखौ जोङो नोजोर होयोब्ला जे हिन्दी एबा इंलिसखौ जुदि बिथां बुंनाय बायदि जे साबजेक्ट टिचार बे टिचारखौ जुदि रोंखा राखाखौ जुदि सोयोब्ला एक्सपार्टि जुदि सोयोब्ला जों हयथ' बै गुदि फरायसालिफोरा थांना थागोनखौ मिजिंथिनो हायो। दा बिथां कमेन्ट्स होदों। दा बिदिनो गोबां दंमोन। नाथायबा माखासेखौ आं बुं लानो हायाखै आरो माखासेखौ फरायजोबनोबो हायाखै। मानोना गोबां भिडिअ'आबो जोबोद गोलाव जागोन। बेखायनो माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ आङो सोसनदेरनो हायाखै। जोबथायाव माखासे आंनिफ्राय बुंनो गोनां एबा नोंथांमोनजों रायज्लायनो गोनां थाहैबाय। बाथ्राया जोबोदनो साननो गोनां जाहैबाय। जेरावनोखि जों सासे बर' हिसाबाव बयबो हास्थायो जे बर' बिजोंखौ फोथांना लांनो थाखाय जायखौ नोजोर बोनानै गोबां जोंनि आफादफोर दल संगठन दानानै बर' बिजों फोथांना लांनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। दुखुनांथाव बाथ्रादि बैफोर सुबुंफोरखौ आङो आंनिफ्राय मोनसे आर'ज एबा रिकुवेस्ट थागोन। जाय बिथांमोना बर' बिजोंनि थाखाय खामानि मावदों, आफादफोराव थानानै खामानि मावदों, दोलोफोराव थानानै खामानि मावदों, नाथायबा बैफोर सुबुंफोरा गावनि फिसाफोरखौ गुबुन बिजोङाव एबा गुबुन प्राइभेट स्कुलफोराव सोदों। बाथ्राखौ बुङो सरकारि फरायसालिफोरखौ फोथांना लांनो थाखाय खामानि मावनांगौ। फरायसालिफोरखौ मोजाङै गुन गोनां सोलोंथाइ लांनो थाखाय बैफोर फरायसालिफोरखौ फोथांना लांनांगौ, फोरोंगिरि थिसननांगौ होननानै बाथ्रा बुङो। नाथायबा बैफोर
सुबुंफोरानो गावनि फरायसाफोरखौ प्राइभेट स्कुलफोराव सोयो। बेनिख्रुइ आरोबाव मा दुखुनांथाव जानो हाबावगौ। जे साननो गोनां बाथ्रा, गाव मावो हारिनि थाखाय, बर' बिजों फोथांना लांनायनि थाखाय, जातिनि थाखाय मावो, नाथायबा बे समाव बिथांमोनानो गुबुन बिजों गुबुन मोनसे फरायसालिफोराव प्राइभेट स्कुलफोराव सोयो। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। अब्ला नों मा बुंगोन? रायजो राजाफोरखौ, गोरिब सुबुंफोरखौ मा बुंगोन नोङो? मा बुजायहैगोन? मा बाथ्रा बुंहैगोन? मा बोसोन लानो हागोन बिथांमोननिफ्राय? जायनि थाखायनो दिनैनि तारिखाव सासे बेफार खालामनानै, सासे फालांगि खालामनानै, सासे नोङो गोरिब गुन्द्राबाबो आथिखालाव हायाब्लाबो प्राइभेट स्कुलफोराव सोनो थाखाय नाजासै। मानोना जाय आफादफोराव मावग्राफोरनि फरायसाफोरानो जुदि नों प्राइभेटाव थांजोबोब्ला बा गावनि फिसाफोरखौनो जुदि प्राइभेटाव होजोबोब्ला बैफोर सुबुंफोराबोथ' नोजोर होगोन ना, बे लिडार्सखौ नोजोर होगोन। लिडार्सआ जुदि खालामना दिन्थिनायमोनब्ला हयथ' बिथांमोनाबो बेखौ लानाय नङामोन। बे मोनसे जाहोन, बे मोनसे गुदि फरायसालिफोर थैलांनायनि मोनसे जाहोन। गेजेर थाखोनि दिथागिरिफोराबो बे समाव प्राइभेटाव होनायनि जाहोनफोराबो बेबो मोनसे। गाहाय थाखोनिखौथ' जों बुंला, बिथांमोना बायध्य'ताबो बुंनो हागोन, बिथांमोना हयथ' नोङो राहा गैयिनि थाखाय गुदि फरायसालिफोराव सरकारिफोराव थिसननो थाखाय नाजागोन। नाथायबा जुदि फरायसालि एबा गुदि फरायसालियानो थैलाङोब्ला बैफोरनि बा जाय गोरिब गुन्द्रानि सुबुंफोरनि फरायसाफोरा मा जागोन? बेबो मोनसे साननो गोनां। CGP नि मोनसे हाबाफारिखौ जोबोद आं मोजां मोनदों, बाख्नायदों। आरो बिथांमोननि मोनसे हाबाफारिया जादों मा? गुदि फरायसालिफोरखौ थिग खालाम, स्कुल थिगफोराव मोनसे अभियान, मोनसे हाबाफारि लादों। जोबोद मोजां बेयो। गुदि फरायसालिफोरनि माखासे माने इनफ्रास्ट्राक्चार, बेनि बाउन्डारिस, बेनि इनसाइडआव मा जायो बैफोरखौ नोजोर बोनानै जों बै बिथांमोन बुंनाय बायदि एबा माखासे खामानिफोरखौ एक्सट्रा जोंनि दल संगठनफोरा खामानि मावनो हायो। जे गुदि फरायसालियाव गमामायैनो जे बेसिक निड्सफोरा दंना गैया, नांगौ बायदि बेवहाय जिरादफोरा दंना गैया, आरो बेवहाय फोरोंगिरिफोरा दंना गैया, बेवहाय नोङो टयलेटनिफ्राय लानानै नों फरायसालिफोर जिरायग्रा खथाफोरा माबायदि साब सिखोन नंगौना नङा, मोनफ्रोमबो बिथिंखौ नायनानै बे समाव जे बेनि नट खालामनानै जे बेखौ खालामना होथारनांगौ होनानै मोनसे दाबि मोनसे खालामनायनि मोनसे सम होननानै आं सानो। जिहेथु चिराङाव जों नुनो मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे फरायसालिफोराव थांनानै बा फरायसालियाव थांनानै जे स्ल'गान होदोंमोन, बाथ्रा बुंदोंमोन, बे फरायसा दिथागिरिफोराबो आवाज होदोंमोन, दुलाराय बर' फरायसा आफादा आवाज होदोंमोन, जायनि थाखायनो जों मिन्थिनो मोनदों जे साथाम नैबेयाव पस्टिं होनायखौ जों खोनानो मोनदों एबा नुनो मोनदों। बे जोबोद मोनसे जाफुंसारनाय, एबसुनि जाफुंसारनाय आरो रायजो राजाफोरनि जाफुंसारनाय। थ' बेखायनो बैफोरबायदि खामानि मावथारनांगौनि गोनांथि दं। आथिखालाव बेफोरखौ मावोब्लासो एबा बै गुदि फरायसालिफोराव थांनानै जुदि खामानि मावोब्लासो बैफोरखौ सलुसन खालामनो हायो एबा हागोनखौ आं मिजिंथिदों। गोबां बाथ्रा दङमोन, माखासे बाथ्राखौ जुदि बुङोब्ला जोंनि आफाद माखासे बाथ्राफोरखौ बुङोब्ला दावराव दावसिया बांसिन जागोन। बेखायनो गुदि फरायसालिफोरखौ एबा फरायसालिफोरखौ साब सिखोनजों लोगोसे बेखौ फोथांना लाखिनो थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन। आंबो मावनांगौ, नोंथांमोनाबो मावनांगोन, जों बयबो बेनि थाखाय खामानि मावनांगोन। साफ्रोमबो सुबुंफोरा सांग्रां जानांगोन, बयबो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा जों खामानि मावनांगोन। जुदि दिनै खालाराव नों जुदि बैफोर फरायसालिफोरखौ जुदि फोथैनानै जुदि लायोब्ला, सरकारि फरायसालिफोरा जुदि थैलाङोब्ला, जोंनि फरायनाय एबा जाखिनि बेवहाय प्राइभेटाव सोनानै गावनि फरायसाफोरखौ गुन गोनां खालामनो नागिरदों, नाथायबा गुन गोनां जाबाय थिगानो दं, नाथायबा बे बबे मोनसे फरायसालियाव बे फोरोंगिरि महरै एबा साख्रिखौ मोननो हागोन। जिहेथु सरकारि फरायसालिफोरा थैलांनाय मानि मा? बेवहाय गोबां सिरिनिफ्राय जे हमनानै ला मोनसे मोननै मोनथाम नङा, गोबां सिरिनि जोंनि जे मोननो गोनां पस्ट एबा सरकारि साख्रि, बे साख्रिया जोंना गोमालांबाय। बेखौ एसे नोजोर होनो गोनांथि। बेखायनो सरकारि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनांगौ आरो जोंनि जाखिनि बेवहाय फोरोंगिरि मावनो हानाय थासारि, बे थासारिफोरखौ जोङो हमथानानै लाखिनांगौ। जायनि थाखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा जे मोनसे कम्पालसारि एबा मोनसे बुस्थुखौ साननानै एबा नोजोर होनाया गोनांथि दं जे गावनि फरायसाखौ एबा फिसाखौ गुदि फरायसालियाव होनानै दा बेखौ जोथोन लानाया जोंनि दायथ'। जेरै जोङो नुनो मोनदों जे प्राइभेट स्कुलफोराव गावनि फिसाफोरखौ होनानै मा खालामो, जे फुङाव मा खालामो, देलायहोनानै बेखौ थियारि खालामनानै साइकेलाव लानानै बा स्कुटियाव लानानै बा काराव लानानै प्राइभेट स्कुलाव दोनहैयो, मोजाङै जोथोनै दोनहैयो, लायनो थाङो, बेवहाय नेथ' होयो फिसाफोरखौ। नाथायबा गभर्नमेन्ट स्कुलाव होनाय लोगो लोगोनो बै फरायसाफोरा दोनहैनायखौथ' बाद हो, बेखौ देलायनाय, बेखौ नोङो जाहोनाय, बेबो जानगाराव थानायखौ नुनो मोनो। प्राइभेट बायदि बाहायना, गभर्नमेन्ट स्कुलखौबो जों प्राइभेट बायदि बाहायनो हायो। जेरै नोङो गथ'खौ प्राइभेटाव होनाय लोगो लोगोनो फुंनिफ्राय देलायहोनायनिफ्राय लानानै गथ'खौ दोनहैनाय, लायना फैनाय, बेखौ मानो मावनो हायि दं। जुदि बेखौ मावोब्ला, बे सिस्टेमखौ जोंनो जुदि लाङोब्ला एबा गार्जेनानो जुदि लाङोब्ला, बेयो मानो जायि दं? बे गभर्नमेन्ट स्कुला मानि थाखाय
मोजां जाहैदों जागोन जायनि जोंनि दिथागिरिफोरनि साननाय एबा दिथागिरिफोरनि मावनायनिफ्रायसो हयथ' आंनि मोनसे मोनदांथियाव गभर्नमेन्ट स्कुलफोरा थैलांनायनि मोनसे जाहोन जादों होननानै आं सानो। प्राइभेटाव होयोब्ला फार्स्ट क्लास फिसाला फिसाजो बायदि खालामो, नाथायबा गभर्नमेन्टआव होनाय लोगो लोगोनो सेकेन्ड क्लास थार्ड क्लास बायदि गावनि फिसाखौ बाहायो। बे मोनसे बेखायनो जोंनि साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा जुदि फरायसाफोरखौ गुदि फरायसालियाव जुदि होदोंब्ला बे स्टेन्डार्डखौ मेनटेन खालामोब्ला एबा गावनि फरायसाफोरखौ मोजां देलायहोनानै दोनहैनाय लायना फैनाय आरो बेखौ सोलोंथाइ होनो होआखै बै केम्पासाव बै स्कुलाव माबायदि सोलोंथाइ होदों बेखौ नायफामनाय आरो बेखौ मोजां आसि थुनाय। जुदि जेंना जादोंब्ला, जुदि बेवहाय फोरोंथाया जुदि होनाया जायाखैब्ला, जुदि बेवहाय नोङो सोलोंथाइ होनायाव जुदि माबा मोनसे जुदि थालांदोंब्ला बेखौ मा खालामनो हायो जोङो आवाज होनो हायो, बाथ्रा बुंनो हायो, जों सोंखारिनो हायो, गभर्नमेन्टनो फोरमायनो हायो। आथिखालाव नों समाजारि बिजोंनिफ्राय लानानै आथिखालाव मेडियानिफ्राय लानानै गोबां मोनसे आयदा दङ, जाय आयदाखौ बुंनानै दाबि खालामनो हायो सरकारनि सायाव नैबे खमि जादों, फोरोंगिरि खमि जादों, बेवहाय सोलोंथाइया थिग जायाखै, बेवहाय दै मोनाखै, बेवहाय टयलेटआ थिग नङा, बेवहाय जिरायग्रा खथाया थिग नङा। बैफोरखौ आवाज होनो थाखाय मोनसे राहा दङ। बै राहाफोरखौ आखायाव बजबनानै बा खामानि मावनो हायो। दा बेखायनो जों मोनफ्रोमबो बिथिङा थिग जानांगोन, फोरोंगिरियाबो थिग जानांगोन, फरायसाफोराबो थिग जानांगोन, लोगोसेनो गार्जेनफोरा सिनसियार जानांगोन, गभर्नमेन्ट सेक्टराबो थिग जानांगोन आरो बेखौ खालामनांगोन जोंनि रायजो राजाफोर, ससियेल अर्गानाइजेसनफोरा बेखौ खामानि मावनांगोन दं होननानै आं सानो। बाथ्राखौ गोबां हानग्लावनानै बाथ्राखौ बुंबाय, बबेबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ, गासैनिसिबो निमाहा बिदों। मानोना मोनसेनि उनाव मोनसे बाथ्राया गलांबाय थादों। गोबां बिदिनो बाथ्राखौ बुंनो हायो एबा सावरायनो हायो, नाथायबा बेसिक निड्सफोरखौ जोङो नोजोर बोनानै माखासे खामानिफोरखौ मावनांगौ दं होननानै आं सानो। आरो जाय बिथांमोना आंनि प्रफाइलाव फैनानै कमेन्ट्स होबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। समनि आंखालाव गोबां कमेन्ट्सफोरखौनो फरायथिनानै होनो हानायब्ला मोजांमोन, नाथायबा मुंखौल' लाबाय, बेनि थाखाय निमाहा बिबाय। नाथायबा नोंथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनायफोरखौ नोजोर बोनानै पइन्टफोरखौ जिहेथु सेमानो गोजा कमेन्ट्सआ, बे कमेन्ट्सफोरखौ नोजोर बोनानै आं बाथ्राखौ बुंनाय जाबाय। भिडिअ बेखिनियानोसै, गोजोन्थों।